एक्स एनडिबिखौ माने दिनै आसाम पुलिसाव माने 2% जेनेबा माबा होदों बेखौबो जोङो डिजिपि बिथांजों रायज्लायदों जायफ्रा दिनै बैसो दङ क्वालिफिकेसन दं बा माने पारामिलिटारियानो जा बा टेरिटरियेल आर्मियानो जा बा फुल आर्मियानो जा जेराव मावनो गोसो बिथांमोना बेवहाय फिजिकेलि माखासे बेयाव एग्जामफोर जायो दा बे एग्जामफोरखौ पास खालामखांनायनि उनावहाय बा सोरबाया माने बैसोआ दंबावो दिनैसिम मावनो थाखाय गोसो दं बिथांमोनखौ जोङो जोंनि थ्रुयै बा माने एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसननि थ्रुयै बिथांमोना माने जगाजग खालामनानै बेखौ मावफुंनो हागोन आं एक्स एनडिबि वेलफेयारनि आफादगिरि रुजिग्रा मोसाहारि आरो आंजों लोगोसे गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारि लोगोसेयै लेङाइ आफादगिरि बेनिल औवारि आरो जोंनि सेन्ट्रेल टीमनिनो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसननि जोंहा सोद्रोमा माथुराम ब्रह्म आरो लोगोसे सयन औवारि जों गासै साबा दिनैहाय बे भारतनि राजथावनि हम मिनिस्ट्रिनि नर्थ इस्ट जननि एडभाइजार जों एके मिश्रखौ लोगो हमनानै जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै एक्स एनडिबि रिलेटेड माखासे इस्युसफोर जोंहा थालांनाय दं बेखौ जोङो गोसोखां बिलाइ जोङो होफैदों आरो बेयाव गोसोखां बिलाइयाव जोङो एक्स एनडिबि हिसाबै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर एकर्ड जालांबाय बे एकर्डनि दफा मथे आर्टिकेल 9.2 आरो लोगोसे 9.4 आरो 10.2 बे मोनथाम पइन्टनि सायाव जोङो गोसोखां बिलाइ होदों आरो बे पइन्टनि सायाव जोङो डिटेल्सै जोङो रायलायदों आरो जिहेथु जोङो पिस एकर्ड जानायनि उनाव दिनैसिमहालागै जेसेबांखिनि एक्स एनडिबि नि सायाव केसफोर नन हाइनेस आरो हाइनेस केसफोर दं बिनि सायाव जोङो ब्रिफिंस होनानै जों रायज्लायदों आरो लोगोसेयै सिगनेटरि जोंनि फाउन्डिं प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमहालागै माने सिबिआइनि केसाव कनभिक्ट जानानै दं आरो बिनि हियारिंआ दा माने फैगौ 20 नभेम्बराव जानो थांगासिनो दं दा बिनि सायावबो जोङो बिथांनो जोङो फोरमायना होदोंमोन आरो बे फोरमायनाय लोगो लोगो बिथाङा खुब गुरुत्व सहकारे बुंदों जे बे केसखौ आङो टेकेल खालामगोन आङो सावरायगोन आरो सरकारनिसिम आङो बेखौ होगोन आरो आंनि तरफनिफ्राय जेसेबां हायो आं बेखौ मावफुंना होनो थाखाय बिथाङा जोंनो खोथा होदों आरो लोगोसे जेसेबांखिनि जोंहा माने सिबिआइ बा एनआइए केसाव जायफ्रा दिनैहाय हाइनेस बा न' हाइनेसफोर केसफोर जानानै दङ बा दिनैहाय हियारिं जाबाय थायो सामन जाबाय थायो मालाबा इनकुवेरि बिदि फैबाय थायो बिनि सायावबो जोङो डिटेल्सै बिथांनो जों फोरमायना होदों आरो जोङो बेखौ खावलायदों जे जिहेतु जोंनि पिस एकर्ड जानाया बिटिआर एकर्ड जानाया बोसोरब्रै जाबाय आरो बे बोसोरब्रैयाव जेसेबांखिनि जोङो एक्स एनडिबि हिसाबै जेसेबांखिनि मावथिफोर दंमोन आरो बिथांमोना दिनैहाय ससियेल लाइफ इन्जयमेन्ट खालामहैबाय सामाजिक जिबन थांबाय गणतान्त्रिक भाबे जेरैबायदि मावनांगौ बेबायदि माने रायजो राजाजों ससाइटिजों गोरोबनानै खामानि मावबाय दिनैसिमहालागै 4 बोसोराव जेबो माने बेबायदि अघटन जायाखै आरो बेखौ नोजोर होनानै जोङो सरकारनो जों खावलायदों बिथांनि थ्रुयै जों खावलायदों जे जोंनि जेसेबांखिनि केसफोर दं बेखौ माने जेनेरेल एमनेस्टि होनांगौ होननानै जोङो खावलायनाय जादों आरो बेखौ बिथाङा खुब गुरुत्व सहकारे लादों आरो बे साननैसोनि उनावहाय बिथाङा बेखौ सरकारनिसिमहालागै होनानै जेसेबांखिनि जोंनो एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि मावनो गोनां खामानिफोर दं बेखौ बिथाङा मावनानै होगोन बा माने सरकारनिसिम अबगत खालामगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों माब्लाबा माब्लाबा जों नुनो मोनो एक्स एनडिबि फरामनि मोनसे दोलोआ आलादा ओमफ्राय नोंथांमोना आलादा रायलायनायखौ जों नुनो ओमफ्राय माबायदि बिनि बेलायावहाय केसनि बेलायाव माबायदि आवगायनानै बेखौ सोरबा जोंबो मिथिगौ जे एक्स एनडिबि इउनाइटेड फराम हिसाबै मोनसे संगठन दं आरो बिथांमोनाबो खुब सम्भब बेखौ लानानै मावदों जानो हागौ आरो बिथांमोनहा बेसेबांखिनि मावदों मावा जों बेखौ जों जेबो मिथिया दिनैसिमहालागै खिन्थु जों जिहेथु स्टार्टिंनिफ्रायनो 2005निफ्रायनो जों एक्स एनडिबि हिसाबै बा सिजफायाराव थानाय हिसाबै जों गावनो जरित दं ओंखायनो जेसेबांखिनि जोङो दा एक्स एनडिबि हिसाबै माने जेसेबां जोङो माने इस्टाब्लिश जानांगौमोन बा जोङो ससाइटियाव जेसेबांखिनि जोङो पिसफुल लाइफ इन्जयमेन्ट खालामनांगौ
बेखिनियाव जोंहा सम सम माने एक्स एन डि बिनिफ्राय मावनो गोनां खामानिफोर बे इनस्टिटिउसनफ्रा बा इउनाइटेड फरामा दङमोन, नाथाय बिथांमोनखौ जोङो जेसेबांखिनि मावनांगौ बिदिखौ जों नुयैखाय लास्टलि जोङो दिनै बे एक्स एन डि बि वेलफेयार एसोसिएसनखौ जोङो गठन खालामनानै जों दिनै जेसेबांखिनि थाबोनाय एन डि बिनि आद्रा थानाय जायफोर इसुसफोर दं जों बेखौ मावफुंनो थाखायनो जों दिनै बेखौ बिबान लानो गोनां जादों। बिथांमोननि बे आर'जलाइ होनायाव बबे बबे बुस्थुआ सरकारनि रायज्लायनायजों माने पजिटिभ जानो हागौ सार दिनैनि गोसोखांनाय होनायाव? बे गोसोखांलाय होनायावथ' बे 9.2, 9.4 आरो 10.2आव जिथु लिरनाय दङ जेनेबा धर दा जोंखौ रिहेबिलिटेसन होनांगौ, दा रिहेबिलिटेसन होनायनि खेथ्रआव जोंनो जेसेबांखिनि सरकार तरफनिफ्राय जेसेबांखिनि सुबिदाफोर नांगौ, जेनेबा एक्सक्रेसियाजों लोगोसे जोंखौ जेसेबांखिनि होनांगौ आरो ससाइटियाव जों जेरखम माने सिभिल लाइफ जेफोरखौ इन्जयमेन्ट खालामनांगौ, बेयाव माखासे गभर्नमेन्ट तरफनिफ्राय जोंनो जिबायदि माने सहाय नांगौ बेखिनिखौ मोनगोन आरो बेखौ होगोन आरो मावफुंना होगोन होननाय जिथु खोथा होदों। आरो बेजों लोगोसे दा जोंनि माने बे बड'लेण्ड एलेकायाव बा आसामाव जि माने धर माने बै माबा होनांगौ साख्रि बाख्रियाव थिसननांगौ एक्स एन डि बिखौ माने दिनै आसाम पुलिसाव माने 2% जेनेबा माबा होदों, बेखौबो जोङो DGP बिथांजों रायज्लायदों, बिथाङा खोथा होदों जे बेखौ मावफुंना होगोन होननानै। आरो दा टेरिटरियेल आर्मिनि थाखाय दिनै जि रिलिज जाबाय थादों, जों तरफनिफ्राय बेखौ अर्गेनाइज खालामदों आरो बे साननैसोनि गेजेरावनो जों माने पाब्लिकलि माने जों फोसावनो हादों आरो एक्स एन डि बि हिसाबै जों फोरमायना हरदों जायफ्रा दिनै बैसो दङ, क्वालिफिकेसन दं, बा माने पारामिलिटारियानो जा बा टेरिटरियेल आर्मियानो जा बा फुल आर्मियानो जा, जेराव मावनो गोसो बिथांमोना बेवहाय फिजिकेलि माखासे बेयाव एग्जामफोर जायो। दा बे एग्जामफोरखौ पास खालामखांनायनि उनावहाय बा सोरबाया माने बैसोआ दंबावो दिनैसिम मावनो थाखाय गोसो दं, बिथांमोनखौ जोङो जोंनि थ्रुयै बा माने एक्स एन डि बि वेलफेयार एसोसिएसननि थ्रुयै बिथांमोनहा माने जगाजग खालामनानै बेखौ मावफुंनो हागोन। बेखिनिखौ जोंनो जिहेतु सरकारा दिनै खोथा होबाय, ओंखायनो बिथांमोनखौ जों आसा खालामदों जायफ्रा दिनै बेखौ मावनो थाखाय माने गोसो दङ, बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे एक्स एन डि बिनि जेसेबांखि सोद्रोमाफोर दं, एक्स एन डि बि वेलफेयार एसोसिएसन दं, बिथांमोना जगाजग जायोबा निस्सय बेयावहाय माने सहाय जागोन आरो।